स' आं बर' हिनजावफोरखौ लानो गोसो मानि थाखाय हेलौ सोरबाफोर सिंगोल दङ नामा सिंगोल गोसो थोलायनोमोन आं गोसो थोलायनोमोन बैसो जाबायमोन हेलौ सोरबा बर' हिनजावफोराव बांसिन मा दं होनदों इखो माने माननाया माने बांसिन दं होनदों आरोना स' आं आंनो बर' हिनजाव नांगौ जायना बांसिन माननाय आंनो बिखौसो नांगौ मिथिबाय गाइखेर गारांनाय सिख्लाफोर उन्दैफ्रानो जरा थाबायो जों बोराय मानसियालाय बहा जरा जाबावगोनलै गैला हेलौ लोगोफोर सोर आफाखंदों बनायनाय पकरि मोनजाफेराखै आखाइदों खामनो लागायाव आफाखंदोंसो खालामदों बिनि खोमोनाबो बे फिथायावहा सिथाबना दं लोगोसे खामब्रेलायदों आफाखंनि खोमोना लोगोफोर जुदि जानो लुगैदोंबा नोंथांमोना दिल्लीयाव थांनानै लाइन जानानै बे पकरिखौहाय जानो हागोन जोंनि बर'फोराथ' मोनजाफेराखै जानो हागौ खेबसे जाबानो जनायनिफ्राय उथिनो रोंनाय नङा खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरनाय बावहरनाय थाबाय आरो बियो सोरनि गार्लफ्रेन्ड मिथिगौना नोंथांमोना जोंफोरहा फेमास आलु देनि गार्लफ्रेन्ड बियो आलु देया बिराद गाबगासिनोमोन ना आंखौ रावबो फसाया होननानै इनिखायनो आङो दुखु मोननानै बिनि थाखाय आङो निग्रुफोर थानाय जायगायाव थांलायलायनानै आङो आलु फंबायनि थाखाय आङो निग्रु गार्लफ्रेन्ड लाबोनानै होबाय जेरैहाय हेपि बसुमतारियाहा निग्रु बयफ्रेन्ड लाबोदों गोसोम इदिनो जोंफोरहा आलु फंबायाबो निग्रु गार्लफ्रेन्ड लादो हेपि बसुमतारिदों एके जासिगोन होमबाना हेपि बसुमतारियाबो गोसोम बयफ्रेन्ड लाबाय हौवा लाबाय नोंहाबो गोसोम गार्लफ्रेन्ड लादो सेम टु सेम जासिगोन मेचिं ना फंबाय आलु Come here. रसगुल्ला जानो लुगैदों गरम नालाय रसगुल्लाखौ मोनायावल' मोनजायो सानाव मोनजाया जोंना बड'लेण्डआवहाय जेसेबांनो देन्था गोलाव गिदिर एसेबांनो सनमान जेसेबांनो देन्थाया एकदम गैथ्रायसिम फिसा एसेबांनो जोंना बर' हिनजावफोरा सनमान खालामनाय नङा एबा नोंखौ आर'नाइ गानहोनाय नङा जुदि नोंना बे देन्थाया जुदि फिसाबा नों बिनिखायनो ओरैबायदि देन्था खालामनांगोन माने सोनानै होबाथाय माने गाबख्रावलायनाय सिंनिफ्राय खुगाथिंजाय डाइरेक्ट ओंखार बोलायलायना What? एफोर देन्था खालामनांगोन अब्लासो नोंखौ सनमान होगोन बड'लेण्डआवहाय नुबायना इन्स्टाग्रामाव SMS हरलायनानै नैबे भिडिअ गायसिगोन मोनलायनानै बहाय मोजां मोना इंस्टाग्रामाव लोगो मोनदों बिनि सिगां नुफेरदोंना नुफेराखैमोनलाय नुवाखैना तो मेरा सेटलमेंट होगा तो आ जाओ दोनों रहेगा ऐसे बोला तो बोला हाँ ठीक है मैं आ जाऊंगा वो ट्रेन से होकेला आ गया इधर कहाँ पे बेंगलोर तक हाँ बेंगलोर तक मतलब ट्रेन में गुवाहाटी तक ट्रेन नहीं मिला वो क्या किया फर्स्ट रोंगिया तक आया और रोंगिया में वो गाड़ी छोड़ गया 1 घंटा पहले बाद में गुवाहाटी आया तो वो बोला गुवाहाटी में मम्मी पापा लोग पकड़ लेगा ठीक है तुम कलकत्ता आ जाओ कलकत्ता हावड़ा से वो पकड़ा ट्रेन बेंगलोर तक जोंनि सायाव मा सानदों फिसाजोखौ आं लाखिसिगोन मानि थाखाय रिप्लाइ खालामदों बेनि थाखाय बर' सेंग्राफोरखौ आं बुङो मालाबा बर' सिख्लाफोरनो SMS खालामनाय बर' सिख्लाफोरनो मालाबा SMS खालामनाय जुदि रिप्लाइ मोनोबा मालाबा बर' सेंग्राफोराहाय बर' हिनजावफोरखौहाय SMS खालामनानै नाय इन्स्टा फेसबुकआवहाय जुदि बैथाला दाउला दाउज्रोम गासिबो होनजायाबा नोङो स्क्रिनशट जुदि होनानै बदनाम खालामजायाबा आंखौ बुं आं खोमा हास'नानै होगोन दासो बिनि जायगायावनो साला मुस्लिम सोरबा देन्था गिदिर सोरबा निग्रुआ SMS खालामोबा ओरैबायदि मोजां मोनगोन बर' हिनजावफोराहाय जों खालामनांगौबा स्क्रिनशट होनानै होगोन WhatsApp फेसबुकआव साला गुन्दानो SMS हरदों सैमाया साला मोसौआ नोंखौ मा स्क्रिनशट खालामनानै दोनलायबावगोनसो मिथिबाय नै गुन्दै आंनो SMS हरदों नै आंनो बिदिया SMS हरदों बर' सेंग्रा आंनो SMS हरदों सैमाया नोंसोर मालाबा एप्लाइ खालामनानै नाय मालाबा SMS हरनानै नाय जुदि नोंनि SMS खौहाय जुदि स्क्रिनशट खालामनानै जुदि पस्ट होआबा फेसबुक WhatsAppआवहाय स' बिनि जायगायावनो जुदि गुबुन जाथिया गुबुन देन्था गोलावा ओरैबायदिया SMS हरोबा इसोर ओरैबायदि मोजां रायलायगोन हाउ आर इउ आई एम फाइन व्हाट डू यू डू नो आई एम जास्ट स्टाडिंग घन्टा ओरैजा गथ' 2 3 लानानै दङ ओमफ्राय ओरैबायदि गोदै रायलायगोन हाउ अबाउट इउ
I'm very fine. I'm a good girls. Salah gotho sani satam lanane erjare line mari bodeng be good girls ni. And what about you? How much your family? How much member you are? Huh? No, my family is me and my father only. Salah gotho sani satam salah lanani dong. Hawabo dong kintu hawani khobar gaya. Are you married? No, no. I'm not married yet. Mane yang dasimbe haba jaake yang single. I'm single. I'm alone. I'm searching the boyfriend. Umpai judi hawaya singa bata you will come to me. Yes, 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 baby. I'm sure. I'm sure I will come with you. Aray badi salah gede railai. Otherwise I alone. I'm single. Also take me with you. Aray badi hogan dan nongsorko ange. Boro sengrafra malaba Instagram hoy eba WhatsApp hoy SMS hornani nai. बेफोरबायदि गनद्राय खालामनांगोन नोङो रिप्लाइ मोननो थाखाय बर' हिन्जावफोरनिफ्राय साला गथ' गोनांखायाबो खारदों सानना नाय बर' हौवाखौ गारनानै माबोरै गिदिर जागोन माबोरै मा लब दङ बेनावहाय मा लब जानानै बेजों खारलांदों बै बे हिन्जावा माखौ लब जादों ना साइज दं ना मा दं एसेबां दाउखा बायदि गोसोम साइज टाइज गैया बाल केला खालि मोनसेल' बुस्थुआ साइज दं बियो इदि नांगौ इदि एसेबां लब ना जेन्थाय गिदिरफोरखौ एसेबां लब दिनैनि भिडिअआ एसेबाङानोमोन जुदि आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब होना गालांबानो जाबाय भिडिअखौ आङो जास्ट फानिनि थाखायसो लाबोदोंमोन नोंथांमोना गाज्रि मोननाङा लोगोफोर बिदिब्ला बाय बाय